बिथांमोना माबा आलु गेसाव नागिरनाय माबा माबि नागिरनाय दखान जोङो नुनो मोनदों। हाग्रामाया गावनो फावसालिया आरो बिनि साथ्रफोराबो फावसालिया। जोङो गुन्दा नङा हाग्रामामोननि समनि बायदि हाग्रामामोननि समाव गुन्दा राज जादोंमोन बेखौनो सानदों नामा? जों गुन्दा खालामा, माने एदावगौबा खालामदों खोमा। जोङो एदावानो, लास्टआव बिसोरो बर' बिमाजों हासिब लाना होसोजानायनि अनगा जेबो गैया। हाग्रामानि न'मा न'आव गियानि मानसिनि थावनि गैया। अगियानि मानसिफोरासो हाग्रामानि न'मा न'आव ओंखाम मोनजायो। गियानि मानसिया मोनजाया। मानोना हाग्रामानि न'आव दैनि जायगायाव जौ होयोब्ला हाग्रामानि फावसालिया केरेक्टार, जायनि जाहोनाव बिनि साथ्रफ्राबो फावसालिया जाजोब्बाय। नोंथांमोना नुखादों, नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंबो नुगासिनो दं। बिथांमोना माबा आलु गेसाव नागिरनाय माबा माबि नागिरनाय दखान जोङो नुनो मोनदों। माबायावहाय अमा दखानावहाय खर' गोदना खोमा दानस'नानै लास्ट आसुगुर थानायफोरखौ नागिरनाय, बेफोर रावफोरखौ मैया बेंथलावबो मैयाना दाखालि बेरायनायखौ नुदों। जेखियानो जायाथों, फावसालिया होनोबा मा जायो? जायनि रावफ्रा वेट गैया, जायनि मावनाय दांनायफ्रा स्टेडि गैया बा थिरां नङा, बेफोरबायदि मानसिखौ फावसालिया होनो। हाग्रामाया गावनो फावसालिया आरो बिनि साथ्रफोराबो फावसालिया गोजा। गतिके दिनैनि 21 सेन्सुरियाव बर' समाजजों लोगोसे साखाथि फाखाथि थानाय जोंनि आदिबासि, सान्थालि, राजबंसि, सुत्रधर, नेपालि, मुसलमान, गासैबो जाथि जनगोष्ठि मोनफ्रोमबो धोरोमनि मानसिफोरा सोलायनाय लुबैदों। हाग्रामानि बायदि बै समनि गोसोम राज आरो फावसालिया केरेक्टारजों खुंजानाय समाजनि सिङाव बा राजखान्थिनि सिङाव थानो लुबैयाखै। ओंखायनो ज' जाजाय बयबो ओंखारबोदों आरो दिनै इउपिपिएल जयन होथ्र'नो हायै अबस्था जादों। दिनै 12 जन जादों। दसे उनाव मोनसे गामि कमप्लिटलि हुलु हुला इउपिपिएल इउपिपिएलनिफ्राय जयन जागोन। आरो बिदिनो गोबां दं, अजस्र'। दिनै आं बहाय लादों, जोङो मोनफ्रोमबो प्राइमारियाव आलदा इनसार्ज होना दोनदों। आं दा आस्राबारि प्राइमारियाव हाबगासिनो दङ। आस्राबारि प्राइमारिखौ आं दिनै नायगासिनो दं। गुबुन प्राइमारियाव बिदिनो नोंथांमोनासो मेडियासो रानख'नो हायाखै। दिनै मोनफ्रोमबो प्राइमारियाव दा जोंना जयनिं जागासिनो दं। बिपिएलनि सासे दैदेनगिरिया बुंदों, जितेन मुसाहारि होननाय बसुमतारिया, चिरांनि गुबुन जायगायावहाय बिपिएफ फैयोब्ला मिटिं खालामनो मोना होननानै नोंथांखौ दम होना दोनदों होनना बुंदों। जाम्बानि खिबुआव थाम्फै बानाय रावसो बियो। गतिके जोङो गुन्दा नङा हाग्रामामोननि समनि बायदि हाग्रामामोननि समाव गुन्दा राज जादोंमोन बेखौनो सानदों नामा? जों गुन्दा खालामा, माने एदावगौबा खालामदों खोमा। जोङो एदावानो, लास्टआव बिसोरो बर' बिमाजों हासिब लाना होसोजानायनि अनगा जेबो गैया। सार, हाग्रामा महिलारिया सामफ्रोमबो गले मिनिबाय थानानै चन्दन ब्रह्म बिथांखौ सिगांहाय एबसुनि माबायावहाय जौ लोंनानै अन्थाइ खुबैग्रामोन, दायो बिथाङा बेजोंनो माबोरै एबसुआवनो मिलायहैनानै थाहैफिननो हाखो, बेफोरबायदि बाथ्राखौ इसु हाग्रामाहा इसु गैला। बेफोरबायदिखौ बुङोब्ला हाग्रामानि समाव एनडिपि साजायनानै बेसेबां बर' बिमाखौ जिनाहारि खालामदोंमोन, एनडिपि साजायनानै बेसेबां दाय गैयै सुबुंफोरखौ जिउ खहा खालामदोंमोन, थैनि बाना बोहैहोदोंमोन, बर' अना-बर' राजखान्थिनि थाखाय डिफारेन्स लाबोनानै बर'लेण्डआव असान्थि लाबोदोंमोन। बेफोरखौ जों गोबां बुंनो हायो। जोंना मानब गेदेर चन्दन ब्रह्म बिथां, जाय बिथाङा दिनै मानब गेदेर चिफ, बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथांनि बोसोनगिरि, एडभाइजार गभर्नमेन्टनि, बेखौ मेगन सानानै हाग्रामाया गाव हयथ' बायदिसिना बखिदों जानो हागौ। मानो होनोब्ला हाग्रामानि न'मा न'आव गियानि मानसिनि थावनि गैया। अगियानि मानसिफोरासो हाग्रामानि न'मा न'आव ओंखाम मोनजायो। गियानि मानसिया मोनजाया। मानोना हाग्रामानि न'आव दैनि जायगायाव जौ होयोब्ला बे जायगायाव बोरै गियानि मानसिया हाबनो? गतिके गियानि मानसिफ्रा गासैबो बिपिएफ दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोआव फैगासिनो दङ। बेखौ सहायनो हायिनि थाखाय जोंनि बिथां मानब गेदेर प्रमद बर' सारनि, चिफ सारनि एडभाइजार, गभर्नमेन्टनि एडभाइजार चन्दन ब्रह्म बिथांखौ हयथ' बखिदों जानो हागौ।